दासो फुंनि जोंहानि थाखायनो बा कबि आलु हादो बायजोआवनो संसै जानाय ओंखामबो संखांबाय बायजोआवनो बाहेरावनो संसै ओमफ्राय ओइखैजा साम' सायगासिनो सासेया सानजौफुनि थाखाय नैया साम' गोलाव दैमानि दे मोजां साय मानि जापानसो सोलिफोर दासो संहान्दो जोंहा मिथिनानै लाजारना लोगोफोर बेसेबा खानाय बुवाखै बेसेबा बुवाले लेखालै सान्दुं ओंखारबाय आरो 7ता जाबाय बिराद फुंबायदोंमोनलाय हे एभ्रिवान वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ आरोबाव फिन खनसेयाव बरायनो थाफिनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोरनो दायो फुंनि लाहार फाहार जादों आरो दासो नै जा न'आ एकदम लांखासिखा बांखारानो हाया बारहुंखा फैबानो बायखागोन ना मादै साम' जानो नागिरदों सबायजों साम'जों अनलाजों दाउजों होननाय जागोन ज' जानोसै साम' सायबाय थानोसै फिसा फिसा थारनि साम'खौनो सायनो लाबोनो रोङाखै खननो रोंसोलै दैयानो आवगारसोमना होदो होनबाय गेटानो नै खांख्राया आं दि बासिना खनबो फिसा मानो लाग खांख्राया थैयाखै माथो नि खांख्राया फिसा दं दे kita थांनि र' खनसे सोर आबै खोन्थानाय अबेयाव गामियाव मोजां थांदो नानि मा नाम नोंना हा ओमफ्राय मा ओंख्रि जाख' मा ओंख्रि Italian. Apa sih? Cara ada nama. Salah dia dia sang mana belum bermancang. Mana? Ini sama bodong sana. Kita sampai. Này थाम्फै माखायावबा ओरैबायदि थाम्फै जादों जानाव नै ओमफ्राय सिथाबजोब्बाय एन्जर आथायावनो सिथाबजोबदो आरोना नै जि ज्राव ज्रावखा टुना माथा मा जानानै Sama kayak kali di Sumba tuh. Kamu zaखांबाय दुगैखांबाय फ्रेस जाबाय एबार नै देलायबाय जोङो रिल्स बानायनो लोगोफोर फोथाराव रिल्स बानायनो थाङोबा एसे फोथारखैजा लोगोफोरजों एसे फोथाराव रिल्स बानायहैनि र' बेसर बारिबो गैया आरोना होमबाबो एसे भिडिअ बानायहैनोसै देलाय जोंनि लकेसना मोनफैबाय नारेंबारियावनो जोंनि लकेसना ओमफ्राय जों इयावनो रिल्स बानायनानै लानोसै आरोना लोगोफोर सासेया फैथ'वाखैनो बिनानावा रिल्स बानायनो थाखाय नारेंबारिनि जेबो बेसर बारिबो गैया नालाय लोगोफोर इयावनो खालामसै आरो एसे देलायलाय आरोना लोगोफोर बिदिनो मेलेले माखाया
लोगोफोर 1K जानायनि थाखाय आं जोबोर खुसि आरोना लोगोफोर माने भिडिअबो बिदिहाय लानाय जायाखैमोन आरोना ओमफ्राय आंथ' दा न'आव दंफैयो नोंथांमोनाथ' नुखादोंआनो आरोना लोगोफोर ओमफ्राय थेंक इउ स' माच माने आंनि चेनेलखौ 1K साबसक्राइबार खालामना होनायनि थाखाय आरोना लोगोफोर जोबोर थेंक इउ नोंथांमोननि अननायाव आं दिनैहाय 1K साबसक्राइब खालामनो हाबाय आरोना आसा खालामो बेबायदि नोंथांमोना आंखौ अनसायलांबाय थागोन होननानै आङो माने मिजिंथिबाय आरोना लोगोफोर बेबायदिनो शेयार लाइक कमेन्ट खालामबाय थाबानो जाबाय लोगोफोर अननानै शेयार खालामना हो थाबैनो आरोबाव जाहाथे आङो माने जौगालांनो हायो आरो माने नोंथांमोननि अननायाव माने भिडिअफोरखौ मोजां लाबोनो हागोन बेखौ आं बे भिडिअ लाखांनानै फैबाय आरोना मोनाबाय ओमफ्राय लोगोफोर गोजोननाय थाबाय आरोना जोब्बाय जोंना नै जों भिडिअ बानायनो थांदोंमोन बेखिनियानोमोन आरोना लोगोफोर बाय बाय